साबुदानानि खिर बिराद गोथाव मोनो आङो साबुदानानि खिरखौहाय। दिनैहाय आङो संगोन साबुदानानि खिर, बेजों लोगोसे पुरि, ओमफ्राय लावनि कफ्ता, लौकि का कफ्ता, गुबुन स्टेटनि जानाय। माब्लाबा माब्लाबा जोङो माखासे गुबुन स्टेटनि जानायफोरखौबो एसे ट्राइ खालामनांगौ ना। गावनि जानायखौथ' जों सानफ्रामबो जाखायो, रेगुलार जाखायो। गुबुनफोरनिखौबो एसे इन्ट्रेस्ट लानानै जायोबा एसे गुबुन टेस्ट मोनो आरो। आं सानबाय दिनै लावनि कफ्ता संगोन। सिगाङावनो आङो साबुदानानि खिरखौहाय संग्रोबाय। सोमनानै लाखादोंमोन साबुदानाखौ। साबुदानाखौ सोमनानै लाग्रोबा जोबोद मोजां रिजाल्ट मोनो। डाइरेक्ट संबा एसे मोनामोबो, ओमफ्राय थाब मोनद'आ। हाफ एन आवारनि थाखाय आङो सोमनानै लाखादोंमोन। बेनि उनाव आङो सिगां सुग्रोदों, आङो सुनानैसो सोमनानै दोनदों दै मोजाङाव। ओमफ्राय 1 लिटार गाइखेरखौ बइल खालामनानै लाखाबायमोन। ओमफ्राय साबुदानाखौ हरनानै गोदौ होबाय। बेवहाय कालार ओमफ्राय फ्लेभारनि थाखाय सेफ्रन एसे हरदों। ओमफ्राय गोदौ होबाय, खुरैसे सिनि होबाय आङो, मानोना एसे बुरजामोन साबुदानाबो, गाइखेराबो 1 लिटार। ओमफ्राय दसेनो थिग जायो आरो साबुदानानि खिरा। बेवहाय ग्रिन इलाइचि देग्लिनानै बेनि बेगरखौ पाउदार खालामनानै हरबाय। हायोब्ला नोंसोर बेहाय किसमिस एड खालामनो हायो। आं खिन्थु साबुदानानि खिराव किसमिसखौ इसेबो मोजां मोनथारा। बेनि गेजेरावनो आङो आटाबो नाना लाखादों। रेगुलार जेरखम नर्मेल जों नायो, संख्रि एसे थाव होनानै नादों आङो आटाखौ। ओमफ्राय फिसा फिसा गल गल माने बल्सआव डिभाइड खालामनानै बेखौ रेस्टआव दोनबाय आङो। बे समावनो आङो थाइनै टमेट'खौ एसे दै होनानै, संख्रि होनानै बेखौ रुदबनानै लाबाय। बियो कफ्तानि ग्रेभि जागोन। ओमफ्राय बे समावनो थाइसे लावखौ बेबायदि ग्रेट खालामबाय। बेजों लोगोसे बेसन हरबाय। बेसनाव संख्रि, हालदै, एसे गरम मसाला पाउदार, ओमफ्राय सामब्राम गुफुर, हाइजेंनि पेस्ट हरबाय आङो। बेवहाय हायोब्ला सामब्राम गोजा हाफ्लेनानै होनो हायो। आरोबाव गुबुन माने माखासे ड्राइ मसालाफोरखौ एड खालामबावनो हायो। मानोना ग्रेभियावनो गासिबो फ्लेभारखौ आं होखागोन, ओंखायनो आङो बे पाकरानि मिक्सारावहाय आङो बांद्राय मसाला एड खालामाखिसै। एसे दुन्दिया होदों आरो। ओमफ्राय बेबायदि गल गल बल्सआवहाय, बल्स बायदि शेपआव खालामनानै बेखौ डिप फ्राइ खालामनोसै। पाकरा बायदि बेबायदि ब्राउन जाजासे एवनोसै लासैनो, जाहाथे सिङाव लासैनो मोजाङै मोनो। ओमफ्राय गासैखौबो सावखांबाय। ओरैनो जानो हाबावोसो, नुबायना? सिङाव माने फ्लाफि गुरै जागोन आरो। बेयो माने ग्रेभियाव दोनबा गुरै जानाय जानांगौ आरो। ओमफ्राय ओरैनोबो जाजाबावोसो, ओरैनोबो बिराद गोथाव जादों। आंथ' टेस्ट खालामबावबाय संनायनि गेजेरावनो। बे समावनो टमेट' रुदबना लानायाबो गुसु जाबाय। मिक्सार ग्राइन्डारावहाय माखासे काजु बादाम, एसे ब्लेक पेपार सिड्स होनानै बेखौ पेस्ट खालामनानै लाबाय। मोनसे सारायाव थाव गोथां गरम खालामबाय। बेवहाय गथा गरम मसाला हरबाय, मोननै टाइपनि इलाइचि, लं, दारचिनि थावाव एवबाय। सामब्राम गोजाखौ हरनानै एवबाय। सामब्राम गुफुर, हाइजेंनि पेस्ट हरबाय। हालदै, ड्राइ रेड चिलि पाउडार, जिरा, करियेन्डार पाउडार हरनानै एवबाय। बेनि उनाव आङो बे टमेट'नि जे पेस्ट बानायदोंमोन, बेखौ हरनानै एवनोसै। संख्रि होनानै दसे खोबहाबनानै बेखौ मोजाङै फोमोनगोन आरो लासैनो। बे समावनो दुन्दियाबो हाफ्लेनानै लाखाबाय आङो। जेब्ला मोजां एवनाय जायो, बेवहाय आङो ड्राइ कसुरि मेथि हरनानै आरोबाव दसे मिक्स खालाम खालाम एवनोसै। नुबायना, जि मोजां कालार फैखाबाय। ओमफ्राय थाव मसाला सेपारेट, नुबायना? बे टाइमावनो दै हरदो। दै हरनानै बै पाकरा एवनानै लानायखौ हरनानै लासैनो फोदौदो आरो खोबहाबनानै। होमबा मा बे पाकराया बिनि ग्रेभिनि फ्लेभारखौहाय एबजर्ब खालामगोन, सोबनानै लागोन आरो गोथाव जायो। सिङाव बेनि फ्लेभारा हाबजोबगोन। दसे फोदौनानै सायावहाय गरम मसाला पाउडार स्प्रिंकोल खालामदो। ओमफ्राय फ्रेस दुन्दिया होनानै रेडि। ओमफ्राय पुरिखौबो सावबाय आङो। मोनसेनि उनाव मोनसे पुरिखौ आङो गल गल बिदिनो नानानै लाखाजोबो। ओमफ्राय थाब थाब सावो, ओमफ्राय थाब थाब गरम गरम माने सार्भ खालामो। होमबा जोबोद गोथाव जायो। ट्राइ खालामनानै नाय नोंथांमोनाबो, जोबोद गोथाव जायो। आरो बे लावनि कफ्तायाथ' बिराद गोथाव जायो, माने रिच फ्लेभार। बिनि सायाव क्रिम ट्रिमबो माने ड्रिजोल खालामनानै होलाय लायो, जाय जाय मिरामिस जाग्रा, जाय जाय स्टेटआव जायो। आंथ' बिदिनो प्लेनैनो गोथाव मोनो। ओमफ्राय माबायदि मोनखो नोंथांमोना आंनि भिडिअखौ? मोजां मोनोबा लाइक, शेयार ओमफ्राय फल' खालामनो दाबाव।